परिबर्तना बेखौनो बुजिदों रायजो राजाफ्रा परिबर्तन माने खालि बर्तन बेयाव जेबो गैया दिनै फरेस्टार साख्रि होदों कोटि कोटि थाखा जानाय फेरेंगाया 18 कोटि लाना खारजानाय दा बेबादिनो बिथांमोननि जे सिलेक्शन प्रसेस बेफोर दिनै माने मोजां जायाखै दिनै जायफोर मोननांगौ बे मोनाखै गावसोर इएमनि बिसि फिसाफोरखौ होनानै लादों बिजामादै फिसाजोनो होनानै लादों रायजोफ्रा मोनाखै दिनै बेबादिनो दिनै बिसंगतिफ्रा जाबाय थादों आरो मालाय दिनैहाय प्रथमबारनि थाखाय बिटिसि इलेक्शनाव जोंनि BPFनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा हेलिकप्टार बिरहोजेनबाय दिनै सरलपारा आरो उल्टाफानि बे मोननै प्राइमारियाव बिरहोदों लोगोसे आशीर्बाद रेलि हिसाबै पर्बतजरा बे समस्थियाव बिरहोफैबाय दिनै रायजो राजाफोरनि जे नुजाथिनाय बेवहाय जोङो फोरमायनो हायो फैगौ बिसायख'थियाव देबरगाव समस्ति आरो पर्बतजरा समस्ति बे दिनैनि थारिखआव डिक्लेयार खालामजाखाबाय दा रिटार्निं अफिसारनि खोथा दङ इलेक्शन भट लानांगौ खोथा दं बे नियमखौ नेथ'नोसै दा जों देरहानाया देरहाखारबाय बे मोननैल' खोथा नङा सारा बिटिसिआव जोङो 28टा देरहाबाय दिनैनि थारिखआव सरकारा हाग्रामा महिलारि सारनो जागोन आरो दिनै रायजो राजाफोरनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरनि अनसायनाय बेखौ नायोब्ला नुयो हाग्रामा महिलारिया दिनै 100% बिटिसिनि सिफ जाफिनबाय परिबर्तना बेखौनो बुजिदों रायजो राजाफ्रा परिबर्तन माने खालि बर्तन बेयाव जेबो गैया दिनै नुबाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीफोरखौ दिनै उच्छेद खालामबाय थादों हा होनायनि नामाव उच्छेद खालामदों आरो दा हा होनाय देखायबाय थादों बिसोर हा बिगासे बिगानै होफ्लादों फरेस्ट डुइलार्स एक्टखौ बाहायाखै 1989 नि लेन्ड पलिसि आसामनि जे बिगासे बिगानै हा होनाय बेखौसो बाहायगासिनो दं जास्ट बे निर्बाचन केन्द्रिक माखासे आसनिफोर लाफ्लानानै दिनै बिथांमोना होदों दिनै फरेस्टार साख्रि होदों कोटि कोटि थाखा जानाय फेरेंगाया 18 कोटि लाना खारजानाय दा बेबादिनो बिथांमोननि जे सिलेक्शन प्रसेस बेफोर दिनै माने मोजां जायाखै दिनै जायफोर मोननांगौ बे मोनाखै गावसोर इएमनि बिसि फिसाफोरखौ होनानै लादों बिजामादै फिसाजोनो होनानै लादों रायजोफ्रा मोनाखै दिनै बेबादिनो दिनै बिसंगतिफ्रा जाबाय थादों आरो मालाय लोगोसे बे साख्रिखौ होनो हानाय आन्दोआवनो दं BPFसो BPFआ बै समाव हरफानायमोनब्ला बिसोर मोनामोन दा दोनखोमादों CSBनि सोद्रोमाफ्रा ओंखायनोसो दिनै बिथांमोना होनो हादों दा दिनै UPPL दिनाव जेबो होनो हानाय गैया PMI न'आबो दिनै 2018 सनाव BPF सार्भे खालामनानै गालांनाय बेखौसो बिथांमोना होदों दा ओंखायनो परिबर्तननि नामाव जेबो गैया BTC एकर्ड BTR एकर्ड दिनै BTCआ मावफुंजादों BTR एकर्डआ दिनै लाथिख' जेबो मावजायाखै NDBफोरनि केसआबो गवाखै NDBफ्राबो दाबो जेलनिफ्राय गजोबाखै दा बे जास्ट ओरैनो दाख्लि NIA केस नांलाबायनाय माने बिसोरना हाइनास केस गैया नन हाइनास ओंखायनो गदों आरो मालाय दा ओंखायनो गासिबो रायजो राजाफ्रा दिनैहाय BPFखौनो लुबैबाय संकसनिफ्राय सदियासिम जेसेबां दा जोङो हलंगि दैसिम नङा होमबा सदियासिम नङाबाबो हलंगिसिम मोनहैबाय गफुरसिम मोनहैबाय दा बेबादि जोंनि रायजो राजाफ्रा खालि BPF नांगौ सेंग्रा सिख्लाफोरनो खामानि नांगौ प्रमद बर' बादि बाहेरानि मानसिनो साख्रि होनायनि खोथा गैया थिखा थुग्लिखौ बाहेरानि मानसिफोरनो होनायनि खोथा गैया ट्रेक्टर साप्लायबाबो बाहेरानि पावार टिलार साप्लायबाबो बाहेरानि लेखा साप्लायबाबो बाहेरानि इरिगेसननि खामानि लामानि खामानि गासिबो बाहेरानि बिदिजों BPFआ दिनै खालामबोआखै आरो उनावबो खालामनाय नङा प्रमद बर' बादि जों थगाया दा ओंखायनो रायजोफ्रा BPF सरकारखौ लुबैबाय थादों जास्ट सरकारा दाखाबाय दा नियम बादियै इलेक्शन फाथिनांगौ दा बे फाथिनायखौ नेगासिनो दं इलेक्शना हयथ' गाबोन समफोर डिक्लेयार जासिगोन दा बेखौनो जोङो नेगासिनो दं आरो मालाय दिनै UPPL हिसाबै जेबो गैला बिथांमोनाव मोजां भुल बुजाबुजि माने लिडारजों लिडार माने बिसोरना डिसकासन जाया बिसोरना माने कमप्रेहेन्सिभ नङा माने बिसोरना एक्सक्लुसिभ नङा साफा सानै लिडारा जा डिसिसन लायो बेनो जायो दा दिनैहाय टिकेट राननाय लोगो लोगो दावराव जाबाय दिनै UPPL होननाय जेबो थानाय नंला दिनै खालि माने मा प्रमद बै उर्खाव माने प्रमद प्राइभेट लिमिटेड होननाय बायदि बे साथामसो लिडारफ्रा जा रायलायो बेनो माखासे लिडारफ्रा दिनै खाबु मोना दा ओंखायनो दिनै रिजाइनेसन होदलाजोबनाय मानाय बे जोंनि जाबाय आरो मालाय दा जायफोर फैदों भट होबानो जाबाय भाई इलेक्शन गेलेनांगौ खोथा गैला दिनै रिटार्निं अफिसार दंबा डिक्लेयारा होजाखासिगौमोन आरोखि दा बेवहाय खाम्फा बरगयारि इनचार्ज हरजादोंमोन दिनै नुसनफांबा बे गसंनो हानाय नंला बे फाग्ला जासिगोन खाम्फाया फाग्ला जासिगोन दा देबरगाव गेलेनो होनलाबायदों बबे पागल बबे बिथाङा माने गावनि समस्थिखौ बासायनानै लाथों दिनै सामदान आरो खाम्फा राहु आरो केतु दिनै बे मोदायफोरनि अमृत जानायाव थांफाना गोदोना हास'जायाखै होमबा थिग बेबादिनो बिथांमोननि खोथायाबो दिनै लाब गैया खुगायाव थाङो ओरै गोदोनाजों गफिनो दा रायजो राजाफ्रा बिथांमोननि खोथाखौ रावबो खोनासंला खाम्फाया जाबाय खामफ्लंनाय फैसा सन्दना जाबाय सन्दन दंफां नङा बे आवखाद दंफां गुन सुनाय दंफां दा ओंखायनो बेखौ रावबो बाहायला खामफ्लंनाय फैसाखौ रावबो बेबायदि आवखाद दंफांखौ रावबो बाहायला गुनजेत अरजोबनाय बे लिडार सानैया